लायदां नोंखौ खावनानै। माबाया आंना UW आ बादामालिया बहा दोनखो, बहा बागथाबहैखो, बबेथिंबासो बिरलांबाय। आं मा खालामनोसा? बादामालियालै बबेथिंबासो बिरलांबाय दा। बहा गोनां दाम गोनां बुस्थुफ्रालाय नागिरबा मोनलायलांला। फान्थावारियावसो दंदां। बिमा फिसा ओरैबायदि उन्दुदों आरोना, फेस फेस फुस फुस सिमां नुदों। सोर सेंग्रा? लोगोफोर, भिडिअनि गेजेराव हाबसननायनि थाखाय सिगांग्रो निमाहा बिग्रोनाय जाबाय। बे भिडिअआ उन्दैफोरनि थाखाय नङा, बैसो जानाय सुबुंफोरनि थाखायल'। दा नोंथांमोना गाव गावनि हासुग्रा आथोनखौ लानानै सोरबा सोरबा बिराद टेनसनाव थानो हागौ। दा नोंथांमोना जेबो टेनसन जानांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे अइल लाना फैदों। बे अइलानो जाहैबाय 100% पियर आयुरवेदिक आरोना। नोंथांमोना बेखौ न'आव थानानै इउस खालामनो हागोन। नोंथांनि आथोन गोलाव एबा गिदिर खालामनायाव जोबोद मदद खालामगोन आरोना बे अइला। बे अइलानो जाहैबाय ग्र' लं अइल मेनसुरनि। दा नोंथांमोना बेखौ बोरैहाय इउस खालामनांगौ, नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय, आं खिन्थालांबाय थानोसै। दा नोंथांमोना हाथाय बाजारनिफ्राय गोबाङानो बायनानै फुनलाबायो आरोना। बेफोरो माने साइड इफेक्टबो जायो। दा नोंथांमोना बेखौ फुनोब्ला माने जेबो साइड इफेक्ट जानांगौनि गोनांथि गैया, जेबो साइड इफेक्टबो जाया। नोंथांमोना मेनसुरा होनाय डक्टरजोंबो रायज्लायग्रोनो हागोन आरो डिसक्रिपसनाव डक्टरनिबो नाम्बार होखानाय दङ। बे थांनानै नोंथांमोना डक्टरजोंबो रायज्लायनानै लानो हागोन। गोबां मानसिफ्रानो इउस खालामगासिनो दं आरोना बे ग्र' लं अइलखौ। गोबाङा प्रमानबो मोनबाय। दा नोंथांमोना हाथाय बाजारनिफ्राय बायनानै फुनोब्ला साइड इफेक्टबो जानो हागौ। नोंथांमोना बेनिखायनो डक्टरनाव सोंनानै फुनबानो जाबाय आरोना। लोगोफोर, बेनो जाहैबाय मेनसुरनि ग्र' लं अइल। नोंथांमोना बक्सनि सायाव नायनो हागोन। बेखौ नोंथांमोना बोरैहाय इउस खालामनांगौ होननानै बुङोब्ला, नैबेहाय माखासे गाइडलाइन्स होनाय दङ। जेनेबा नोंथांमोना सानसेयाव बेखौ खननै इउस खालामनो हागोन। मोनानि टाइमाव खनसे उन्दुनायनि सिगां, बेनिफ्राय फुङाव नोंथांमोना ब्रास खालामैनि सिगां सिखारब्लानो फुननो हागोन आरोना। नैबे बिदि फैयो आरो, नायनो हागोन नोंथांमोना। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नोंनि आखायाव थरथिंगानै बा थरथिंगाथाम सेरनानै लानानै नोंनि हासुग्रा आथोनाव मोजाङै माने मालिस खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना। बिदिनो मरनिं टाइमाव फुङाव नोङो सिखारनायनि सिगां खनसे मालिस खालामनो हागोन। बेनिफ्राय नोङो मोनानि टाइमाव, जेब्ला नोङो ओंखाम जाखांनानै उन्दुनाय टाइम, बे समाव नोङो माने मालिस खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना। लोगोफोर, अश्वगन्धा, शिलाजित, केसार, जायफाल, श्री गपाल अइल, गिंगार अइल, विन्टार ग्रेन अइल, लं अइल, बेफोरनो बेखौ माने 100% पियर आयुरवेदिक खालामनायाव मदद खालामो आरोना। लोगोफोर, नोंथांमोना प्राइसखौ नायनो हागोन। नै प्राइसआबो बारा नङा, 490ल' आरोना। दा नोंथांमोना बेखौ बायनानै फुननो गोसोब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना अर्डार खालामब्लानो जाबाय। अर्डार खालामनायनि 3 बा 4 थानानै मोनफैयो आरोना। आंनि लोगोफ्राबो गोबां बाहायगासिनो दं बेखौ, प्रुफबो मोनबाय। दा नोंथांमोनाबो इउस खालामनो हागोन आरोना। लोगोफोर, बिमा फिसा ओरैबायदि उन्दुदों आरोना, फेस फेस फुस फुस सिमां नुलायलायनाय। ओमफ्राय बा सोर सेंग्राजों बहाबा पार्कआव बेरायहैनायसो सिमां नुदों खोमा। बिमा, मानो इसिबां उन्दुदों नोंलाय बिमा? हो? मोनायाव मेगन मोदै जादों नामा फिसाजो गाबनानै? बिमा, फैदो, जोंहा मैगं लायनोसै। हेलायसि मैगं, मानामुनि मैगं, ना हमनोसै, खांख्राइ जावहैनोसै, फैदो बिमा। मानो इसिबां उन्दुदों नोंलाय आयै सना? बा मेगना होलाय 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 मेगन। एबार नै बेयाव दारिसो आखिजोबना दोनगोन नोंखौ र' एबार दा लोगोफोर। नागारफ्राव। बा। फिसाजो बिजि थुनानै बेसेबां मेगन मा जादों हराव। उन्दुनो मोनाखै नामा मोनायाव? माथो? बिमा, बे आंनि माबाखौ बहा दोनखोब्रा हामफायालाय? नागिरबाबो खिथानो मिथिला नामा? मा बाल नागिरबाय? मा बाल बेखौलाय आं बोरै खिथानांगौ नोंलाय? ए भिडिअस लाबावदों नोङो। माथो माबा जि जाबनायानो हनै मानसि दं। मा खिथानांगौ? बेयावलाय नागिरना मा मोन नोंलाय? मा नागिरदों, मा बुस्थु? लाजिदों नामा नोङो? गोरिब दुखियानि न'खराव फैनानै हाबा जाफैनानै माथो थिखादार हौवा नागिरनानै हाबा जायाखै नोंलाय? नोंनो खावना लायनानै। लायदां नोंखौ खावनानै। माबाया आंना UW आ बादामालिया बहा दोनखो, बहा बागथाबहैखो, बबेथिंबासो बिरलांबाय नामा? आं मा खालामनोसै? बादामालियालै बबेथिंबासो बिरलांबाय दा। बहा गोनां गान गोनां बुस्थुखौलाय नागिरबा मोनलायलांला। फान्थावारियावसो दंदां, दंहैयो खोमा। बादामालिया बबेथिं बिरलांमारखो? ए नैबेयावसो खोनासंगासिनो दं। थोद, बादामालिया भिडिअ खालामना लाजिला। जाबाय, बाय बाय। मोजांखौनो दोना हायो जिखौनो मोनसेबो जाबा जिखौ। जाबा जाबैखायसो सोरबा जाबगासिनो दङ। जाबदों नोङो रानदों दोंनो। गाननोबो होला नामा आंखौ? लाबाय लासिं सिंनो। लाबाय थागोन आं र'। लानो नामा? ओइ नै माबायासो नाहरदों मामा। सना लनि लनि इदि होनदों सना नोङो। उसै। गुदुंथार मोदोमा। नाहरलायो।